बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि, बर' हारिनि सासे गोख्रों लिरगिरि, सानसुमै दैदेनगिरि, दिथागिरि तरेन बर' बिथांनि रुंसारि जालांनायाव जों जोबोद दुखु मोनदों। जोंहा हारि नाङैनो गोबां खहा जादों आरो बिथाङा हारिनि थाखाय रेस्टलेस जिरायनाय गैयाजासे गावनि देहा एबा गावनि गोबां पार्सनेल बिथिंफोरखौ दोनथ'नानै गोबां खामानि मावलांबाय। दा बिथाङा मैया हरखाब रुंसारि जालांबाय। बिथांनि जिउ सोलेरा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थायो, बिनि थाखाय आं आर'ज गाबदों। आरो बेजों लोगोसे बिथांनि न'खरनि बिथांनि अनजालि बिसि बाजै आरो बिथांनि जि अनजालु फिसाफोर बयबो जाहाथे मोजाङैनो थानो हायो, बिनि थाखायबो आङो बे समाव बिथांनि न'खरनिसिम आंनि गोसो गोरबोनि जि मोनसे अननाय आरो सलिडारिटिखौ आं बावहरदों। आरो बर' हारि हिसाबै जोंहा बिथांखौ मान होनांगौनि बिबान दङ आरो बिथांखौ जों अराय सम मान होलांबाय थागोन।